Hello everyone, good morning, khulumbai. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबावबाय। ओमफ्राय लोगोफोरा दिनै फुङावनो 4टायावनो दुगैबाय, खर' लोबखांबाय, दुगैबाय। ओमफ्रायो दिनैनि दिनावहाय सियार बेरेन्सि खामफ्लायफोरखौ जनाय माबाफोरखौ सुनांगौ नालाय, ओंखायनो आङो फुङावनो सिखारबाय, दुगैबाय। ओमफ्राय दायो आङो सियार बेरेन्सिखौ सुनोसै लोगोफोर। नोंथांमोनाबो फुङाव सिखारनानै दुगैदोंना दुगैयाखै, नङाबा दाउखि खिला जागोनबो लोगोफोर। गोदोनि मानसिफ्रा बुङो आरोना, बोराय बुरैफ्रा फुङाव सिखारनानै दुगैयाबा मानिया दाउखि खिलायो होननानै। जोंबो आगोल उन्दैयावहाय दाउखि खिलागोन होननानै जि दुगैयोमोन आरोना सिखारनानै। यानो जादोंला लोगोफोर, आङो सियार बेरेन्सिखौ सुनि, नायनो बायाबा नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, सुखांबाय आङो डाइनिं, खामफ्लाय, नै बेफोरखौ सुजोबनांगौ आरो लोगोफोर। बेरेन्सि, सियार बारा गैया जोंहा लोगोफोर, सियार बेरेन्सिबो बारा गैया। गोरिब नालाय न'खरा, ओंखायनो बायनो हाया लोगोफोर। जि दङ बेखौनो सुबाय आरो बैसागोनि नामावहाय लोगोफोर। सुखांबाय आं लोगोफोर, नोंसोरबो सुदो गासैबो सिखारनानै। नै लोगोफोर, आङो बेरेन्सि, टेबोल, खामफ्लायफोरखौ सुखांनाय लोगो लोगोनो अखायानो जि गोसा हाखाबाय। सियार बेरेन्सिखौ सुखांनाय लोगो लोगो अखाया जि जब हाबाय नालाय, ओमफ्राय सियारफोरखौ सुखुंस्लाबनो हायासै, आङो सिथ्लायावनो दोनबाय लोगोफोर। दासो गादों नै अखाया। ओमफ्राय आं सियार बेरेन्सिखौ एसे सान्दुङावहाय लामना होनोसै आरो। सान्दुङावहाय लामना होनोसै। सान्दुं दुंबाय, जि मोजां जाबाय सान्दुं दुंनायखाय। सान्दुं दुंबाय नै बेरेन्सिफ्रा। दासो सान्दुं दुंना मोजां नांबाय। ओमफ्राय लोगोफोर, बैसागोनि मामाखौ खुलुमनोसै आरो जोङो।